बिथांमोन बर'नि हिर' साफ्रोमबो आरो ओरै मानगोनां रन्जन दैमारि सार आरो माखासे मानि दिनै एक्स एनडिबिफोरनि जेंना दा बेफोरनि सायाव सैथोआ मानो थाखाय रायजोनि सिगां फोरमायनो गोनां जादों नैबे भिडिअआवहाय दिनैनि नैबे मेन मट'खौहाय फोरमायगोन मानगोनां नैबे बिथां सारा। बाथ्राया जाहैदों जोंहा गासैबो आसामाव थानाय मोनफ्रोमबो नखरनि मुंख्लं एनडिएफबिनि बिमा बिफा एबा बिदा फंबाय बिथांमोनाव जोंहा गोबां दुखु दाहा सहाय नांगौ जानानै दङ आरो थांनाय बिटिआर एकर्डनिफ्राय जोंहा दफाफोराव जे दफाफोरा लिरजादोंमोन दा बे हिसाबैनो जोङो मुंख्लं हिसाबै गोबांथार जोङो बिटिआर सरकारजों सावरायबोबाय आरो सावरायसेयावबो जोङो मोजां फिथाइखौ मोननो हायाखै जेरैबायदि बिथांमोना पइन्ट होबोदोंमोन एग्रिमेन्टआव लिरनाय दङमोन बिथांमोना बे दफाफोरखौ जोंनो दिनैसिमाव मावफुंनो हायाखै दा बे हिसाबैनो जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटिजों जोंहा सावरायलायनायनि गेजेराव जोंहा सेन्ट्रेल बडिखौबो दाफुंनानै लानो हाबाय बावैसो समनि गेजेरावनो दा जाय हक जोंनि उद्देश्यआ जाहैदों जोंनि मुंख्लं नखरनि जे मोननो गोनां अनुदान अनसुंथाइ 5 लाख थाखा आरो बिथांमोना गावसोरनो बुंनानै दोनखानाय बायदियै जे नखर नखर मुंख्लं नखराव जाय जेरैबायदि फरायनाय दङ बे हिसाबै थार्ड ग्रेड एबा 4 ग्रेड साख्रि होनायनि खोथा आरो बेजों लोगोसे बयनिख्रुइ जोंहा गोसोखांथावना बाथ्राया बिसोर जोंहा जे आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि उनाव जोंनि बिदा फंबाय एबा जोंनि जोहोलावजोफोरा आलादा बड'लेण्ड सोरजिनो थांनायाव जोंहा गाव गावनि बेसेन गोनां थैखौ बावसोमनानै जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मोनसे गोसोखांथावना खाम्फा गायसननांगौ बे खाम्फाखौबो दिनैसिम बिथांमोना गायसननो हायाखै गायसननानै दोनदोंब्लाबो दिनैसिम बिथांमोना खामानिखौ मावफुंनानै होआखै दा नैबेफोरखौ लानानैनो जोंहा गोबां खेब सावरायनायबो जाबाय आरो बे सावरायनायजों लोगोसे जोंहा मोनसे गोजोन जोंनि थाखाय माने रंजाथाव बाथ्रा बे रंजाथाव बाथ्राया जाहैबाय जोंहा मानगोनां जोंनि एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एनडिएफबि बिथांमोना जे उद्देश्य बिथांमोननि उद्देश्यजों लोगोसे बिथांमोननि जे मोनथाय बे मोनथायजों लोगोसे जोंनि थैनानै थांनाय मुंख्लं जानाय जोहोलाव आरो जोहोलावजो मुंख्लं एनडिएफबिफोरनि नखरफ्रा जे अनसुंथाइ मोननांगौ बेखौबो बिथांमोनहा गावसोरनि इस्युआव गावसोरनि जखायाव लाफानानै दिनैसिमाव बिथांमोना जिरायनाय गैयालासे थाद'नाय गैयालासे आसाम सरकार सेन्ट्रेल सरकार बिथांमोनजों रायज्लायनानै दा एसे मोजां थासारियाव लाबोनो हादों होननानै जों मिथिगौ दा बेखौ बिथांमोना गावसोरनि खुगानिफ्रायनो बिथांमोना जोंनि सिङाव बुंनानै होगोन आरो दिनैनि बे मेलखौ लिंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैदों जोंनि जे मुंख्लं नखरनि गासैबो बिमा बिफा गासैबो बिदा फंबाय बिथांमोना जेसेबांनाखि दिनैसिमाव मावनानै मोजां फिथाइ मोननो हादों बे फिथाइफोरखौ दिनै जोंनि मुंख्लं जानाय नखरनि बिमा बिफानो मोनसे एवारनेस हिसाबै बा नोंथांमोननो मोनसे मिथिहोनो गोनां हिसाबै बे मेलखौ दिनै सेरफांगुरि आन्चलिक हिसाबै बिथांमोना मोनथाम आन्चलिक लोगो नांनानै बे दिनैनि मेलखौ लिंनाय जादों बिनि गेजेरजोंनो जों दा जोंहा मानगोनां आलासि बिथांमोनहा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि जायफ्रा मुरब्बि बिथांमोना जोंनाव मौजुद फैनानै दंखायो जों दा बिथांमोननिफ्रायनो रोखायै जों मिथिनानै लागोन दा बिथांमोना बेसेबांसिम आवगायनानै दङ जोंनि मुंख्लं नखर हिसाबै जोंनि मोननो गोनाङा बेसेबांसिमाव आवगायनानै दङ बिथांमोना दा गिबियावनो फोरमायलांगोन आरो आं बेजों लोगोसे बिथांमोननियाव मोनसे गोदान आं खावलायनो लुबैदों जे
आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा दिनैसिमाव जों जेसेबांनाखि रायज्लायदों सावरायब्लाबो बिथांमोना जोङो जास्ट दिनै खोथाल' होनानै दोननाय बायदिखौ जों नुदों। मानो होनोब्ला जोंनि मुंख्लं नखरफ्रा जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जोंनि मोनथिनायाव 3111 जन मुंख्लं जानानै दङ। बिनि गेजेराव जोंनो माने अनसुंथाइ हिसाबै जोङो दुखिया नखरफोरनो 5 लाख थाखा दिनैसिमाव बिथांमोना इसिबां होनो हादों। 400नि एसे गोजौल' होनो हादों। दा बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव। मानो होनोब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै जोबनो थाखाय बारा सम गैलिया, नंगौना नङा? 5 बोसोर जानो थाखाय आरो बारा सम गैलिया, नंगौना नङा? दिनैसिमाव जुदि बिथांमोनहा बे 3111 जन मुंख्लं जानाय एनडिएफबि नखरनो दिनैसिमाव 5 लाख थाखाखौ होनो हायाखै, बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो मोनफ्रोमबो नखरखौ जोंनो होनो हायाब्लाबो सोरबा बिनि गेजेराव माखासे दुखुथिया नखरनो जे बिथांमोना जे कमेन्ट होदोंमोन जे साकरि होनायनि खोथा, दा थार्ड बिथांमोना सार्कुलार होदों। बिथांमोना गोसो जायोब्ला मावनो जुदि गोसो दङब्ला आसाम गभर्नमेन्ट जों बिथांमोनहा रायज्लायनानै बे मुंख्लं नखरनि जे साकरि बेखौ बिथांमोना खालामनानै होनो हायोमोन, नंगौना नङा? नाथाय जों दिनैसिमाव सासेबो होनो हानायखौ जोङो नुनो मोनाखै। बेयो जोंनि थाखाय खुब दुर्भाग्यजनक आरो दुखुनांथाव बाथ्रा। आरो बेजों लोगोसे आङो जोंनि फराम एक्स-एनडिएफबि दिवानगिरि दैदेनगिरि बिथांमोनाव आं बेखौ खावलायगोन, जेरैबायदि बिथांमोना बुंदों बावैसो मिटिंआव जे बिथांमोननिफ्राय आरो बिथांमोना आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डियान गभर्नमेन्टजों बिथांमोना रायज्लायदों साकरिनि खेत्रआव। दा बिथांमोना जे थांनानै थानाय एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जाया जेरेखम रोंगौथि दङ बिथांमोनखौ बे साकरि होनायनि थाखाय बिथांमोना डिमान्ड खालामदों। आरो बिथांमोननिफ्राय मोनसे मोजां मेसेजआबो बेनो 2% हिसाबै गभर्नमेन्टआबो गनायथि होदों बिथांमोनखौ। दा आंनि बुंनाय बाथ्राया जाहैदों माने जोंनि मुंख्लं हिसाबै मुंख्लं नखरनिफ्रायबो बिथांमोनहा गावसिनि जे गभर्नमेन्टजों रायज्लायनाय, बिथांमोनजों जे कमेन्ट होनाय बिथांमोननो, बेजों लोगोसे गोथांफोरजों लोगोसे जोंनि मुंख्लं नखरनि जायफ्रा जेसेबांनाखि रोंगौथि दं, जाय जेरै फर्थ ग्रेड बा आर्मि पारामिलिटारिफ्राव बिथांमोना गावसिनि थांनानै थानाय गोथां एनडिएफबि बिदा फंबायफोरजों लोगोसे जोंनि दुखुथिया नखरफोरनि फिसाफोर बिदा फंबायफोरखौबो सोनानै होनांगोन होननानै आं बिथांमोनखौ गुरै खावलायदों। जमा फट'खौबो नुदों दिल्लीयाव बिथांमोना थारैनो मानगोनां रन्जन सारमोननि थाखाय आरो माखासे इस्युखौ लानानै रायलायहैदों नामा गोबांनि सायाव सोंलु ओंखारदों। आरो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनिफ्राय माखासे खोथाफोरखौ मानि थाखाय बुंफोरनो गोनां जादों रायजो राजानि गेजेराव, बेखौ बयनिफ्राय बांसिन साबसिनै रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानांगौ। बिनि सायावबो नोंथांमोना गाव गावनि खेंफोरथिखौ होनो हागोन। दा बे आरो ओमफ्राय सारमोना दिल्लीयाव थांदों, दिल्लीयाव